आं सानो नायो जों कोप्लाय उंनाय हिनि साका हायुं देबबर्मा हामबाय ककाहाम सामानि बागै आई सिरी देबबर्मा बो साका जेली देबबर्मा चिनी थानचानि फान फुनुका थानचा लं लिप साका अमल देबबर्मा अमतिखाय आइजाक साका छार ननो एफआईआर खाइनाय अनिमेश ताकला अबर कतगुला अमति बस सैकारो आबर टाबुंग जराया को जराखै आं साना गा ता काइसा कक गोबांमा बरक आनो फुन खायका सार निनि मुंगि त केस काइसा अंखा डिफार्मेशन अबनो रुगै तामुंग ननो कुन दा खाइमानो नर टावाना दि आं गोबांमा केस बाय सलाय फाइजा केस न बते काइ सलायना ना आबो नरक साइमानो हाई कोर्ट गोबांमा चिति सिमानि यागोला हाई कोर्ट इलिगेल माइग्रेंट निनो तैबो आं फाइट खायै नरक नुखाना किरिया वई बुइनि मकलनि फन नुंगै आं केस खालाय दंगो आबुनि बागै आं किरिया अमति केस आनि लाइबो गोबांमा आं गखा गोबांमा मुकाबेला खाय आंनो कप्लाय मै फैका डिफार्मेशन केस इंगोला तामनि केकाय आं केपनि मुं खोवै ताबो सायाखौ जरा आरा काइसानो साका आं ताकला मंत्री हिने सुतरां आबो बाय आं केपनि मुं खोवै साया आबुनि बागै कोनो खायमैया मुकाबेला खायनो आनि डिफेन्स तिनिबो आं मै मालायखा साका बरक 30 तारिखो तंनाय बर खानानै ताम सैजाका आबर आदिनो खानानै आबुनि बागै वानाना निक्रै आं खाख्लायो जों कोप्लाय उंमानि यागुलो एडिसिवता वैसा बुबागरानि बदल तिप्रासारंनि थानसानि बदल किफिलि क्षमताओ आसुकमानि यागुलो जों नरबाय जत्त जागानो मालायनाय बुबागरा सारातिरफोराव गुरिनाय ताई जोंनि कोप्लायनि तंथगलायमानि जों फेस्टिवल बा तंथगनि रेली जों खालायलायनाय आं खाख्लायो बोसकांनि सालो चिनि मानथाय चिनि हानि लैंड राइट्सनि जे चबा ताई चिनी रोमान स्क्रिप्टनि चबा ताई चिनी त्रिपाठिक एकननि जे चबा कोप्लाय उंमानि यागोल अमतेबो फानुंनाय एवं बोसकांनि सालो नरं नुंनाय तिप्रासरनि फान ताई बोसक रागनो एवं चिनी मानथायनि बागै तिप्रासर तामो खालायमाया दं ताई बुबागरा तामो खालायमाया दं एवं जोंनो साबै बुबागरा जे चिन सबानि बागै जोंनो बोसकांगो जा आगोक्लांमानि अमो मारिया हाय लाइबुमा आंगै दंगानि ताई ताखुरो बुखुरो आं ताई बिसि लग्रिया ताई खाना चिनी बुदला खानानि दिन गाय खाना नरक जत्तनो फुंगासि सिरिनो जत्तनो नरक थांबायदि गाहाम खोरोंखाय खाना सारिगो चिनी बुबागरा हयतो फेसबुक लाइभ बा प्रेस मिट खालायमानो नंखाय नरक खाना तंदि तंथगलायदि आहायपनो तंथगता बाखिलायदि आसक सावहिनो आहायनो हाय नरक जत्तनो न तेवसा खाका हाम जाफारै तिनी मुसक्तिनो अंसितुन जत्तनो न हामबाय खुलुमका हर काहाम खुलुमका टिम बिसिंगो बो उंमानि यागुलो जत्तनो न खुलुमबाय क्या हाय ताखुकसम नरक बाहाय तंबाय खाख्लायो जत्तनो गाहामनो तंबाय नहिनै जोंनि तितिया दिसिनि चंमारिनो तैयै जों जत्तनो लेंलायजा लेंलायफानो चिनि बोखा बिलाइखेनो तंथक तंगो तामनि हिंखाखाय जों कोप्लाय उंनाय बुबागरा नि बदल कोप्लाय उंनाय तिप्रासार कोप्लाय उंनाय हिने
जों बेलायखायनो खा तंथ'गै दङ ताबो ककंखा खोनाथ' बुट लेखानाय बुट लेखानो निजरावो तामो तामो चिनि सामुं खालायताय बा जों तामो तामो खालायना नांनो अमन तैनो तिनि आं किसा आंनि बोसकांगो कक सानो पुइला हिंगाखाय चिनि काउंटिंग एजेंट दंनो तैयो काउंटिंग एजेंट रक तामो सामुं तांनानै नांनो अमन तैनो आं नरनो सानाय जरा तैनो चिनि काउंटिंग एजेंट रक काउंटिंग खायमानि जागा एबा एसडीएम ऑफिसो मा सगैनाय सेकेंड हिंगाखाय काउंटिंग एजेंट रक बंग आईडी कार्ड न लगित लाङै मा थानाय लगिओ कलम खाता तलाङै मान खांगाखाय बा परमिशन तंग खांगाखाय कलम खाता तलांदि तलाङै मा खांगाखाय एसडीएम ऑफिस न होते एसडीएम ऑफिस न होते एसडीएम ऑफिस न होते एसडीएम ऑफिस होते किसा उनको अंखा जे आनर फोन कैसा फाये हिंगा काय ककंखा ताबुक जों कलम खाता जुदि तलाङै मान खाबा तलांदि तलां मा के एसडीएम ऑफिस न होते कलम बाय खाता न तनिदि नरक जखनते बुट लेखनानि चेंगो आफ्रो नर रेकर्ड नारना नांनाय হয়তো নন কাঠ পেন্সিল দিমানো দেখাইবা কলম দিমানো কাইসা হেंखाय তে কাইসা ককংখা নরক যারা কাউন্টিং গো তংনাই নরনে কাইসা দায়িত্ব অংখা যে ইভিএম খলগানে যে চিনি বুট সেন্টারনি ইভিএম ফাयो आ बुट सेन्टारनि इभिएम नम्बर नरक जे रेकर्ड खायनारें माबाय खलगमानि इभिएम नि नम्बर ठीक दे दं अब कहां कै नरक चेक मा खालायनाय अमो चेक खालायबामन परे नरक काउंट खायप्रो गाहाम के मकल रिटनिदि बुसिक फायका इंगाखाय आबोनो जे फायमानि काउंटिंग को जवाब इभिएम जे बुट कास्टिंग मनि आबो ठीक दे दं आबो नरक नायदि आबो रेकर्ड ठीक नारगै नरक आबो नोट नारगदि नोट नारे खांगाखाय आबो चिनि बागै काहामुंनाय हेकाय अमंखा जारा चिनि काउंटिंग गो तंनाय रकनि उनको ते कैसा काउंटिंग गो जारा तंनाय रक बा थानाय रक नरक तिनि अराय फराय जागा ता थुदि गोरोंसा जागायाव थुदि तिनि थुलायै खाना चिनि कैंडिडेट ता इलेक्शन एजेंट बै बाक्साखाय नरक दातिनो सारा पास्तानि बिसिंगनो नरक काउंटिंग हल नगा हामना नांनाय आर थाङै बुसायदि जखन ते खलग रिवाना आफ्रो नमा थांनाय ताङै तिनि काउंटिंग एजेंट ननो जों थानचा मुथुनानि हिंगाखाय कारण चिनि जे विपक्ष तंनाय अपोजिशन जे पार्टी रक तंनाय चिनि काउंटिंग एजेंट न गोबां मा फेम लगै मानो बरन हररनि बिसिंगनो फेम लगै रां पुसाय रुय चिनि बिरुद्धे खलायरि मानो का आबोनि बागै जारा ताबो आनि फेसबुक लाइव नाय तंनाय आं जतनो न कयनाय जत कैंडिडेट न आनि कयमुं तंनाय जे प्रत्येकटा चिनि काउंटिंग एजेंट न जतनो कायसा जागाखौ मुथुदि ताइ खाना दातिनो बोसालायै नर काउंटिंग हल नगो थाङै सगैदि गाय ताबो चिनि कैंडिडेट दंनि थाने आनि कयमुं तंनाय कैंडिडेट दक बैलेट पेपर लेखानाय बैलेट पेपर खलक लेखापुरो नर काहाम काय मकल कायसमै मा तंनाय आबो टिक मार थिनो ठीक दे तंग ठीक दे करै बा किनार दरजाखा आबरक अनेक किसु नरंनि नायथै तंगो नरंनि यागबो कलम बाय खाता तंनानै नांगो कलम खाता नोट नारगदि नरंनो मोबाइल जुदि एलाउ खायखाय मोबाइल बायबो नरक आबो फटो बुय नारग मानो जुदि एलाउ खायखाय कलम खाता बाय नर रेकर्ड न मा नारगनाय रेकर्ड नारगनानै नांनाय गाय ते कायसा कैंडिडेटनि दायित्व हिंखाय जत्त चिनि इभिएम मेसिन लेखा बाय माने यागुलो नरनि जत्त आबनो काउंट खायमानि परे थानसा खाय काउंट खायमानि परे वो नरनो गप्लायनि सार्टिफिकेट दिवाना अ सार्टिफिकेट माय सब पर्यंत नर काउंटिंग हल नेता नखदि हयतो नरनो सायमानो ताइ स्ट्राक्चार फैनाय खाना रहरानो अमतिरो अनेक किसु कुशल रमानो जाहाते चु कोन कैंडिडेट आबरनो ता गसिदि जेसेपना जरा नांथुन आ बिसिंगनो अंकनाय ताइ कायसा कक खेल नारंना नांनाय
रिकाउंटिंग नि बागै बनरक तियार मा तंनाय कारण चीनी बिरुद्धी रक माने तिप्रामथानि बिरुद्धी रक बरक रिकाउंट खायनायनि बागै बार बार चाइतंनानै चेष्टा खायनाय बा बरक साननैफा मानो का आबोनि बागैबो जों तियार मा तंनाय काय आबो जाहाते काय चीनी बो जुदि रिकाउंट खायनायनि नां तंखा काय नरबो आबोनि बागै प्रिपारेशन बा प्रेयार आबोनि बागै रेडी तनिदि काय अमरकंखा जों उनको बुथ सेंटर माने काउंटर थांगै काउंटिंग हॉल नग थांगै अमचिनी तांथायर बेखौ अमरमनो तुई चिनी खूब सतर्क मा तंनाय का अबोनि बागैनो आं साननाय नरक जतन अंको मा खायनाय ता कायसा कखंखा चिनी खना अकाउंटिंग दो थानानि बागै चिनी लुकरब लायखाय खातुम खाजा मलायजा जों दाति न मान नखलायनाय सारा सयतावनो जों जेखाने काउन्ट नंगानो आरो थांमाने जोंनो जागा खाय रिजाखा एकमात्र गुमिति डिस्ट्रिक्ट सिमी हासिंग किसा सिकां जों कायसा साइमानखा विभिन्न सोशल मीडिया नि माध्यमे आरो 163 रिका माने आरो लोको कुथुमनानि बागै रिजाक लाखिनाय किन्तु कखंखा तांगरि तामो रिजन तंगै जे आरो 163 रिजाका आबो किन्तु स्राय स्राय कक्टुमा करे जत जागानो लुकुरक बंनि कैंडिडेट न लगी थांगै गोफ्लायङै माने केसे नंमांगो नायनानि बागै मुसुं जागो किन्तु तिनि गुमति डिस्ट्रिक्ट तांगै आमति खालायका अबसेनि साइमिया तब फना आनि कयमुं तंनाय गुमति डिस्ट्रिक्ट नि चिनि दुइटा बुंको तंगो कैंडिडेट खरङै तंगो खरसा खायचिनि ब्रह्मगनां पूर्णचंद्र जमातिया ताइ खरकसा हंखाय चिनि ब्रह्मगनां डेभिड मुरा सिंहनि काउंटिंग उदो उदयपुर शहर उंनाय एका आबोनि बागै नर गाना गिनि थाङै मा तंगैनाय चिनि लुकुरक जों नायनो मुसुंगु जों चिनि कैंडिडेट लगे तंनायनि मुसुंगु अबनो नरक सावै आरो मा थानाय जेसेबां बरंखौ खायथन जों बर गोबांखाय मा तंनाय कारण चिनि अपोजिशन र जेसं मारियो अनेक किसु देरानो नायमानि बर देरारि मालिया तामनि बागै हिंगाखाय जों थानचा बुबाग्रा जोंनो थानचा तंनाय होनो जों थानचा तंखा बुबाग्रानि दागि मुंबाय थानचानि मारि जों फुनुगै जों अनेक किसु काउंटर मा खेलेचा अनेक किसु कोनो जागा चिनि बर रक बुम खितार जाखा कोनो जागा लामा कासुइ बुजाखा गोबां मा खायजाखा चंमारि आवाय खायफोरबो जों अनेक जागाव चिनि बर रक बुजाखा हासपाताल खलायखा बखरक फाथिरि जाखा साब्रुम पूर्व महरिपुर बुरातलिनि कासे ईवीएम तलाङै थांफ्रो बास गारि बाय तलां थांफ्रो आरो फाथन बरक कारिमानो प्रतिबाद खायमानि बागै गोबां मानसिनि वाइटिएफ नि सिक्लार बुजाखा ब्रह्मगनांजों चिनी डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि सुप्रिया चौधुरी न बुखा प्लस खरकसा तियासर जुआन उखलके थाङै बन लाथि रिखा कमतिया है गथना र सेले मसिनजा गथना र गथिका क अबनो जों सेरि नायतंगो जस्टिस नि बागै जों याप्रि रमितंगो तबे सबसे कखंखा खनानि खना जों जेसा खायफना जों गोप्लायंनाय अबचिनि पुइतो तंगो बुबाग्रानो पुइतो तंगो तिप्रा हास्तिनि जत्त तिप्रा सनेनो पुइतो तंगो खना थानचा गोप्लायंनाय तिप्रा सरक गोप्लायंनाय मानथायनि सबा खालायनाय रक तिप्रा सरंनि गोप्लाय खानाउंनाय ने काय आबुनि बागैनो आं नरंनो कयना मुसुंगो चिनि जे अपोजिशन तंनाय जोंबो जे हाद्दा हाद्दि जे लड़ाई खायनाय बरक ताम ताम चिनि तिप्रा सरनो खाना खायमा अबो रगै बांकिसा सानाय बरक चिनि काउंटिंग एजेंट थानाय रनो लामा कासुइमानो सिक्रि सकर खायमानो ते कायसा गाय जारा जों बुदला खातिनि थाना मुसुंनाय चिनि गारि बाय थांनाय रनो लामाव बरक ईद पार्केल ईद खितारि मान आबरबो जोंबो रेडि खाय थाना नांलायनाय बरक कोनो जागाव बाजे सगै बा बुम खितारि जों सिक्रि मान गाय आबुनि बागै जों तियार मा तंनाय तामनि हिनबा जों गोप्लायंनाय बरक जतन साइमान थांगा हास्तेनि जत लोकनो साइमान थांगा ताबो बरनि शेष लामा जोंनो को काउंटिंग लेखातिनि व देरारिनानो बागै बरक साइतंनाय गा आबुनि बागै लामा बरक कासुइमानो जों आबुनो मुकाबेला मा खायनाय जेता इलेक्शन समय गोबां मा जागा बरक बुम खितारै सिक्रि सकर खालायनानै चेष्टा खायमानो जों जे पालखे कासुलायका थानसाके कासुलायका खोनाबो अमथैखनो जों पालबाक्साके मा कासुलायनाय जे जागाव
जों कुथुमै तंगैयानो आ जागा हठाৎ खायै चिनी दफानि बरक उंला जेहेतु लेखामानि बुइनि दफानि एलाकाव सहर बुइनि दफानि बरक न आ जागा फायै जों मै वालायनानै काजिया लगी सानै मानो जाहाथे जों वालायखाय तंना नांगानो आरो गानाव फाइबर बुम रखना खिदार मानो बाजे रखन सगै देलायनानै जों मै वालायनानै हमतिर चेष्टा खायमानो जों आ जागाव जापिरि तारिदि जों गोसां गोसांखाय बुट लेखावै गोप्लायुंगै सार्टिफिकेट तुबै चिनि आमचायाव फायै जों तंथगलायनाय हिंखाखाय ता कायसा काउंटिं बिसिंगो ब जोना যারা কাউন্টিং তংনাই বরংনবো সিকিরি সকর খ্লাইমানো বা চিনি বিরোধী তংনাই রক বরক সিকিরি সকর খাই जों तिख्लाय रखनायनि बागै चाइतगै मानो आरोबाव जों कराक खायै बोखा कराक खायमा तंनाय नांलायखा बिसिंगनो जों मुकाबेलाबो मा खेलेलेनाय का आबुनि बागैनो आं साननानै नायो যারা काउंटिं थानाय रक नर केबो ताकिरिदि किरियावै तंदि आरो सीसी कैमेरा थेफाजाक तंनाय गोबांमा बदलनि आरो काउंटिं को खायनाय কোনো প্রতিবাদ খেলে না খায় আরো না প্রতিবাদ মার খায় না চিনি ক্যান্ডিডেট বতংনাই চিনি ইলেকশন এজেন্ট বতংনাই সুতরাং যা খাইনা নাঙ্গন আবি সিংনো মা খেলে না जों ফাতার ফাইয়ে চিরক্ষয় কোনো লাভ করে কাউন্টিং হল যদি কেবো जोंनो आरो तिख्लाय रहना ना खाय सिक्रि तंखाय आरो ना प्रतिबाद मा खायलायनाय आबोनि बागै जोंनि बोखा क्राक नांनाय साहस मा फुनुगलायनाय जों केबोनो गो खायावै आबो मुखौ मा खायनाय ताय कैसा ककंखा आं साना नायो गोबांमा ससियेल मिडियाव एक्जिट पोल फुनुका गोबांमा जागाव नुखा जे चिनि तिफ्रा मथानो हारि रिरि माने 5टा 6टा कायथाम रक माने फुनु माने आबरनो एक्जिट पोल नर ससियल मिडिया न अब पुइतोता सादि खनानो कुबुइ तामो अब खनानो सिजागनाय खना सिजाग सुकनाय स्राय स्रायखाय थानसानि फान बुसक ग्राक अबसं खना फुनुना फुनुगैदिनाय चिनि बुबागारबो चिनि हास्तो फाइजा बुबागारा खना सारा त्रिपुरानि जे काउंटिं कोनो बो मनिटरिंग खालायने आं तिनि बुबागाराबो मालाय फाइका खनानि चिनि सिचुएशन ताम उंमान अबना बबाइकजों कक्सालायका आं खाख्लायो नरक खना किरिकला एक्जिट पोल लंनो नरक पुइतोता सादि आबरनो किछु कुनुता खालायदि ताय कायसा ककंखा खना जं मारिवो जों खोप्लाय उंफानो बा जों हारि थांफानो कुनु जागा नरक वालायमुं तांखदि जों तिप्रासा बाय तिप्रासा भोट उंनाय फायनाय अब डेमोक्रेटिक नि सिस्टेमाव जों भोट मारिनाय लेखानाय केबो हारिनाय केबो जिदिनाय जिदि थांफानो जों जाहाथे काय कुनु तिप्रासानो नग नरक आनि कयमुं तंनाय नरक केबनो उनको ताखायदि हामला ताखायदि केबनो क खायनता सादि जों नायो गोसां गोसां थानसा खाय तंलायनानै जाहाथे निर्वाचन पाइमानि लग लगेनो थानसानि बया सिप्तन गोसांनि बया सिप्तन अमसों जतन नायो बुबागारबो तिनि अकंनो साव गोसांनि बया तिफ्रा हास्ताव सिबि तंथुन खना जों गोप्लाय उमानि यागुलो चिनि तिफ्रा हास्तेनि राजनैतिक सोलायजाकतें उइ थांमानानो बुसकांनि सालो काय आबुनि बागै जों जतदुक सम्भव जों थानसा मातंनाय गोसां गोसांखाय चिनि आमचाइरंनो मातनिनो तामनि हिंखाखाय जून मासनो तय कैसे चिनि बुसकांगो इलेक्शन फाइतंगो आबंखा बिसि इलेक्शन ग्राम अंचल जों आरोबो गोप्लायनानि बागै जों मा सायतगलायनाय हिंखाखाय आं सानाय जे खनानि जे चिनि इलेक्शननि जे लेखाना बागै काउंटिंग थाना बागै जे तियारुंमानि नरक तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि जाहाथे खायै खना जों जरानि बिसिंति खायै जारा चिनि काउंटिं एजेंट उंनायरो चिनि कैंडिडेट दो नरक जतन तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि एकाखाय जारा चिनि लुकुरो काउंटिं खायतिनि थाना मुसुंनायरो बरंनो बखना आं कयनाय नरक दातिन नंखदि 8टानि सिमि बुट लेखानाय एकाखाय आबुनि बागै जों आबुनि सिगांनो थाङै आरो हदम ददम खायै थाङै मोरगैमा तंलायनाय जाहाथे चिनि गोप्लाय मानो बैसागैतलांबायनि बागै जों मा थांलायनाय नरक जतन हिमबायदि जतन जा जामने नौनि काना मुसुमा कानि हिमदि जाहाथे खायै जों गोप्लाय माने यागुलो जों नायथाथ खायै जों आरो निसिमि तंथलाय फायमानानि अब नरक जतन थानानै कयमुं तंनाय आं खाख्लायो जब तो खानाय तंनाय तिनि फेसबुक नाय तंनाय नरक जतन नंको गोबांमा बरकनो तिनि कर सैका गोबांमा बरना हामजांमार रिबायखा एका आबुनि बागै आं सानो नायो
जों कोप्लाय उंनाय हिनि साका हायुं देबबर्मा हामबाय क काहाम सामानि बागै आइ सिरि देबबर्मा bo saka jeli देबबर्मा chini thanchani phan phunuka thancha long lip saka omol देबबर्मा amtikai aijak saka char nono FIR খাইনাই অনিমেষ টাকলা আবার কতগুলো অমতি সৈকা আর আবার টাবুনি জরাখা আং সানা তা কাইসা কক গোबां বড় গানো ফোন খাইকা স্যার নিনি মুঙ্গি তো কেস কাইসা আংখা ডিফার্মেশন অবনো রগৈ তামুং নন কোন রা খাইমান নর টাওয়ানা দি আং গোबां मा केस बाय सलाई फाइजा केस न बते के सलायना ना आबो नरक साइमानो हाई कोर्ट गोबां मानसिथ सिमानि यागला हाई कोर्ट इलिगेल माइग्रेंट निनो तैबो आं फाइट खायै नरक नुखाना किरिया वै बुइनि मकलनि फन नुंगै आं केस खालाय दंगो आबोनि बागै आं किरिया अमति केस आनि लाइबो गोबां आं गखा गोबां मुकाबेला खाय आं कप्लाय मै फैका डिफार्मेशन केस इंगला ताम निकाय आं केपनि मुं खोय ताबो सायाखौ जारा आरा काइसाना साका आं ताकला मंत्री होनो सुतरां आबो बाय आं केपनि मुं खोय साया आबोनि बागै कोनो खायमैया मुकाबेला खायना आनि डिफेन्सर तिनिबो आं मै मालायखा साका बरक 30 तारिख तंनाय बर खानानै ताम सैजाका आबर आदिनो खानानै आबोनि बागै वानाना निकरै आं खाख्लायो जों कोप्लाय उमानि यागुलो एडिसिवता वैसा बुबागारनि बदल तिप्रासारनि थानसानि बदल किफिलि क्षमताव आसुकमानि यागुलो जों नरबाय जत्त जागानो मालायनाय बुबागारा सारातिरफोराव गुरिनाय ताई जोंनि कोप्लायनि तंथगलायमानि जों फेस्टिवल बा तंथगनि रेली जों खालायलायनाय आं खाख्लायो बोसकांनि सालो चिनि मानथाय चिनि हानि लैंड राइट्सनि जे चबा ताई चिनि रोमान स्क्रिप्टनि चबा ताई चिनि त्रिपाठिक एकरनि जे चबा कोप्लाय उमानि यागल अमते फानुंनाय एवं बोसकांनि सालो नरं नुंनाय तिप्रासरनि फान ताई बोसक रागनो एवं चिनि मानथायनि बागै तिप्रासरक तामो खालायमाया दं ताई बुबागारा तामो खालायमाया दं एवं जोंनो साबै बुबागारा जे चिनि चबानि बागै जोंनो बोसकांनो जा आगक्लांमानि अम मारिया हाय लाइबुमा आंगै दंगानि ताई ताखुरो बुखुरो आं ताई बिसि लग्रिया ताई खाना चिनि बुदला खानानि दिन गाय खाना नरक जत्तनो फुंगासि सिरिनो जत्तनो नरक थांबायदि गाहाम फोरोंखाय खाना सारिगो चिनि बुबागारा हयतो फेसबुक लाइभ बा प्रेस मिट खालायमानो ओंखाय नरक खाना तंदि तंथगलायदि आहायपनो तंथगता बाखिलायदि आसक सावहिनो आहायनो हाय नरक जत्तनो न तेवसा खाका हाम जाफारै तिनि मुसुक्तिनो अंसितुन जत्तनो हामबाय खुलुमका हर काहाम खुलुमका